खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 10 मे 2026 मायथाइ एबा 26 बैसाग दान 1433 मायथाइ रबिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोख्रै दावगानायनि इसारा होयो। नोंथांनि आखा-फाखाया बांगोन आरो गोब्राब हाबाफोरखौ गोरलैयैनो फोजोबनो हागोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानाया नोंथांखौ गुबुनफोरनिफ्राय सिगांसिन लाखिगोन। हरखाबनो मोनसे गोदान खाबु ओंखारनो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानायनि नेरसोन थायो। नखरनि आबहावाया मोजां जागोन। नोंथांनि थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों थागोन। जोबनायाव जाफुंसारनायनि मोन्दांथि थागोन। गोदान बिबानफोरा नोंथांखौ सिगांथिं लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 13 आरो खाफालगोनां गाबआ जादों सिन्दुर गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा धैर्य आरो संयमजों आवगायलांनांगोन। खामानिया एसे लासै गोख्रैथिजों दावगानो हागौ, नाथाय बेनि फिथाइया नोंथांनि फारसे जागोन। खामानि थिलियाव रोंगौथि गोनां सुबुंनि सुबुरुन मोनगोन। रांखान्थियारि हालोदआ समानथि थागोन। नखरजों सम हगारनाया गोसोआरि सुखु होगोन। गोजाम हाबाफोरखौ फोजोबनायनि बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि धैर्यआ नोंथांखौ जाफुंसार होगोन। जोबनायाव दिदोमथि मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें बादाम गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि थाखाय गोदान जाथावनाफोरनि दरजा बेखेवनो हागौ। नोंथांनि साननाय आरो सोरजिथाया नोंथांखौ मोनसे आलादा सिनायथि होगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि ओनसोलाव गोदान मावथांखि मोननो हागौ। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां मिजिं दं। नोंथाङा लोगोफोरजों सम बारहोनो खाबु मोनगोन। नोंथांनि बिबुंथिया गोहोम गोनां जागोन। गोदान खारिथिया नोंथांनि खामानिनि थाखाय बाहायजाथाव जागोन। साननि जोबनायसिम थुलुंगाखांनाय आरो खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफालगोनां गाबआ जादों बाथ' गोथां गाब। कर्क राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोसोआरि सन्तुलन लाखिनायनि थाखाय। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ सोलोजों मावफुंगोन। खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि बिथिंफोरा सरासनस्रा थागोन। नखरनि हेफाजाबा नोंथांखौ गोसोआरि गोजोन होगोन। नोंथांनि मोनदांथिया मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। गोदान सानस्रिफोरा जौगागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों मै गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि दैदेननाय गोहोखौ दिन्थिनायनि सान। नोंथांनि थिरांथाफोरा नोंथांखौ जाफुंसारनायनि फारसे लांगोन। खामानि थिलियाव नोंथांनि सावगारिआ गोख्रों जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिनो हागौ। नखराव सुखु गोजोन थागोन। नोंथांनि गोहोआ नोंथांखौ गोदान जौथायाव लांगोन। गोदान बिबानफोर मोन्नायनि नेरसोन दं। जोबनायाव नोंथाङा गोग्गानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों तामा गोजा गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरखौ मावफुंनायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गेबें महरै फोजोबगोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'खौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। नोंथांनि फोथायथिया बांगोन। मोनसे गोदान जाफुंसारनाय मोनफुंनायनि जाथावना दं। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों सोरां अख्रां गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथांनि थाखाय समानथि लाखिनायनि सान। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ थि राहाजों सामलायगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि थिलियाव हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि हालोदाव जौगानायनि नेरसोन दं।
नखराव गोजोनथाव थागोन। नोंथांनि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। मोनसे गोदान बिथांखिया जाफुंसार जानो हागौ। साननि जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोथौवै साननानै थार थिरांथा लानायनि सान। खामानि थिलियाव माखासे सोलायनायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा नोंथांनि रोंगौथिखौ मोजाङै बाहायगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। नोंथांनि खस्थ'आ नोंथांखौ जाफुंसार होगोन। गोदान सानस्रिया मोनसे गोदान दिथायाव जौगागोन। साननि जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोदान गोहो लानानै फैगोन। नोंथांनि नाजानाया जाफुंसार जागोन। नोंथांनि हाबाथिलियाव दावगानायनि खाबु थागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। दावबायनायनि खाबुफोर सोमजिनो हागौ। नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोनखौ मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजों गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ होगोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ आबुं गोसो होसारनानै फोजोबगोन। नोंथांनि हाबाथिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि नेरसोन थायो। नखरनि हेफाजाब थाबाय थागोन। नोंथाङा गोनांथार थिरांथाफोर लानो हागौ। नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंगोन। जोबनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय सोरजिलु आरो गोदान सानस्रिनि सान। नोंथांनि सानस्रिफोरा मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोदान खाबुफोर सोमजिनो हागौ। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथाङा मोनसे गोदान मावथांखि जागायनो हायो। नोंथांनि नोजोरा रोखा जागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोजोन आरो गावखौ साननानै लानायनि सान जागोन। नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ धैर्यजों मावफुंगोन। लासै-लासै जाफुंसारनाया नोंथांनि जिउ राहायारि बिथिङाव फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। नोंथांहा नखरनि हेफाजाब थागोन। नोंथांनि सानस्रिफोरा रोखा जागोन। साननि जोबनायथिं नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।